जाखायाखै नालाय आंबो इंलिश मेकारसो नालाय सेकेन्ड हेल' लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं बेसेबा गोबावनि उनाव नै दिनैसो माने आंनाव ब्लग भिडिअ मोनसे फैलायबाय माने जों हाबायाव थांनो नागिरदों हाबाया जाहैबाय जोंहा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि एक्ट्रिस जोंहा दिबिका ब्रह्म आब'आ जोंनि उदालगुरि जिल्ला माजबाट हालामाव माने माजबाट जायगायाव हाबा जाफैदों आरो थ' बेयावनो जों थांनो नागिरदों बिथाङा जेडेक्स जोंनि केमेरामेन ओमफ्राय बिदिनो बायदिसिना डाइरेक्टर बायदिसिना करिय'ग्राफारनि माने करिय'ग्राफार खालामग्रा जेडेक्स बिथांजों माने हाबा जाफैदों जोंनि माजबाट जायगायाव थ' लोगोफोर जों माने नायनो थांनो नागिरदों आरो दिनै हाबायाव थांनो नागिरदों माने हाबा जानो थांनो नागिरदों आंनि लोगो सासे दङ बेखौ लानानै ओमफ्राय डाइरेक्ट थांसै लोगोफोर नोंथांमोना गासिबो नायलांफाबाय थादो ओमफ्राय जोंहा दिबिका आब'नि दिबिका ब्रह्म बिथांनि हौवाखौबो नोंथांमोनाबो नायनानै लादो गासिबो नुबाय थाखायो खोमा भिडिअफ्राव थ' होमबाबो दायो नायबावदो माने एसे कनफिउस जानायफोरखौ माने खारहोदो आरो थ' लोगोफोर नायलांफाबाय थादो गासिबो ओमफ्राय भिडिअआव जोबजासिम थाबानो जाबाय लोगोफोर थांबाय थानोसै लोगोखौ लायनोसै ओमफ्राय डाइरेक्ट थांसै जों हाबायाव लोगोफोर लेट्स गो थ' लोगोनि न'आव मोनफैबाय आङो मा खालामबाय थादों बिथाङा मा खालामबाय थादों बियो मा खालामदों गानगासिनोसो दे हाय होना हो खेबसे हाय होना हो हेलौ हाय हाबायाव लांनो ओंखारदों नै लंपेन्ट गानदों सोरनि हाबामोनलाय जेडिएक्सनि ओमफ्राय जोंहाथ' मेनखौ खोन्थादो दे हिन्जावा चिरांनि एक्ट्रिस मा नाम दिबिका ब्रह्म लोगो न'निफ्राय ओंखारलायबाय आवगायनोसै लामा फारसे थ' थांबाय थानोसै गासिबो नायलांबाय थाबाय थादो जोंहा बिथाङा बे उदालगुरिनि नङा दै बबेनिमोनलाय बाक्सानि जोंहा माने जोंनि हालामाव मोनसे इउएन एकाडेमि दङ बेयाव माने फोरोंनो फैदों आरो बिथाङा मास्टार हिसाबै लोगोफोर थांबाय थानोसै जों नायलांबाय थादो गासिबो स' फाइनालि जों हाबायाव मोनफैबाय लोगोफोर बाइकखौ एक्टिं दोनबाय लोगोफोर दायो जों हाबायाव हाबनोसै नायलांफाबाय थादो गासिबो हाबायाव जों एन्ट्रि जानोसै आरो लोगोफोर लेट्स गो नै जोंहा दा हाबा जागोननि बिफा आयंखौ लोगो मोनबाय सिगाङावनो आयंखौ नै लोगोफोर जों हाबनोसै दायो एन्ट्रि जानोसै आयं थांसै सिङाव हाबलांबाय थानोसै बरिया साजायदों ओरैबायदि मानसि बाब जोंहा नै जोंना आदा बाजैया ओरैबायदि आदा बाजै दहयो माने आब' होनदोंमोन आं दायो माने फैनानै बाजै जाफैबाय आरो सिगां माने आब'मोन ओमफ्राय दायो बाजै जाबाय जोंहा आदा जानायजों हाबा जाफैबाय नालाय दायो कंग्रेस होनसै लोगोफोरजों साहा लोंनो जिरायनायाव नै सोरखौबा लोगो मोनदों आरो बिसोरनो देखायनोसै र' ओरैजाय नै आदा मिडियन दंफैयो ओमफ्राय मेहेरवारि दंफैयो ओमफ्राय जोंहा मिस्टार दैमु बसुमतारी बिथांमोनहा दंफैयो ओमफ्राय आदानिया नामा मामोन सुक्ति ओमफ्राय नै जोंहा सासेया आदा मिडियन जोंहा मामोनलाय पार्लार ना मेकआप होयो माने मेकआप होयो आरो आर्टिस्टफोरखौ जोंहा एक्टर एक्ट्रिसफोरखौ लोगोफोर नै दिनै बिथांमोनखौ लोगो मोनफैबाय जों हाबायाव
ओमफ्राय नै सिं दंबावो जोंहा मेहेरवारि आदा बिथां दा रायज्लायनोसै बिसोरजों लोगोफोर गिबियावनो जोंहा आदामोनजों खेबसे हान्थि लानि गोजोनबाय फंबायखौ लोगो मोननानै दैमु आदा दैमु आदा दैमु दे बियो आंनि क्लास फ्रेन्ड आरोना सोरो आं नङाना ओमफ्राय बोरै मोनदों फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मासबादाव बिराद साफा सिख्लाफोर दं आं हिन्जाव नंबाबो नङाबाबो आं नागिरखायो ओमफ्राय जोंहा आदाया बेखौ मानो खोब्बाय थादों बेखौ मिथिना मिथिया दा लोगोफ्रा मिथिया गोबाङानो मिथिया माने बारा नुसोथ'वाखैना आं खिन्थाखायाखै नालाय आंबो इंलिस मेकारसो नालाय सेकेन्ड बिदि जानानै दं एसे हमनो हादों मानो होनबा बेयाव एसे लांदां हां नुहांदों मास्क लाबाबो सिनायदों एसे दा ओंखाम जाखांनानै आनबक्सिं खालामगोन मोसानायाव दा मोनायाव आनबक्सिं खालामगोन जेडिएक्स पार्टी इन द रड साइडखौ दामनानै मोसागोन जों मा होनगोन बेखौ मा होनगोनलाय बेखौ दा जियानो जा जों आदामोनखौ लोगो मोननानै बिराद जि गोजोननाय मोनदों सोरबा सिख्ला कल फैदोंनो बिथाङा एसे कल फैयाखैल' वाट्सएपआवसो होनहरदों वाट्सएपआवसो मा होनखो माने जेडिएक्सनि गामि जागोन दां सिख्लाया आदा जेडिएक्सनि हाबायाव फैबाय नामा होनदों औ केमेरा अबे मोनसे क्लियार नुयोलाय दे ओमफ्राय दा बोखारनांगोन दे बेखौ आङो दा मोनायावसो मोसानायावसो आदसा दा सारप्राइजसो नालाय बयनिबो मासबादावनो फार्स्ट अपेनिं खालामसै ओमफ्राय साहा लोंखांबाय दैबो लोंखांबाय ओमफ्राय जानायफ्रा मोनजाथ'वाखै नेनानै दङ मोनजाथ'वाखै दैथ' दा जमा जानोसै ना जमा जानोसै जों माने आंनि मुङा दावहारु बर' आङो सिंगिं खालामो मेथाइ खनो औ दा आं नोंनो चेनेलखौ हरनोसै दा कन्टेक्ट नाम्बारखौ सल'फोर खोनाफोरा गासिबो दा ज' जानोसै जों आदामोनजों एसे इन्जय खालामनोसै दसे नै बिथिं आदामोनखौ लोगो मोननानैबो बिराद गोजोननाय मोनदों जोंहा दा एसे रायज्लायबावनोसै उनाव लोगोफोरनि फार्स्ट टाइम जोंहा मेहेरवारि आदाखौ लोगो मोनबाय ओमफ्राय ओंखामबो जाफानो सानफिनबावबाय गारि सिनायखाय जोंहा मास्कखौनो बोखाराखै बिथाङा फार्स्ट टाइम लोगो मोनदों ओमफ्राय नै ओंखाम जाफानोबो मोनबावबायसो जोंना माने एसे बेलेगाव जाहैबाय माने जोंहा आदा मेहेरवारिया मानसिफोर नुनायाव लाजियोनो ओंखायनो जोंहा एसे माने मानसिफोर नुयैयाव जाबाय थ' थेंक इउ बिथांमोननिसिम जोंखौ एक्सट्रा जानायनि थाखाय लोगोफोरनो जोंहा आब' गेमस्रियाबो मोनफैबावबायसो मानसि दङ कंग्रेचुलेसन आदा कंग्रेचुलेसन जिउ गोलाव जाथों सानैनाबो Gemshri foto लादों बिदाय लानोसै जोंहा हाबानिफ्राय ओमफ्राय आदा एसे सापर्ट खालामनो होदों जागोन बे फंबायखौबो बयबो सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय बेसेबां हायो शेयार खालाम बयबो सापर्ट खालामनांगौ होमबासो बिथाङाबो सासे सिंगार जानो हानायनि माने सिंगाराथ' दानो सिंगारखा गोजौ जाहैनो हानायनि एसे बोर होनानै होदो दे हाइ लेभेलाव थांनो हानायनि इसोरा बेनो गारां होथों दोमैलु गोदै खननायजों लोगोसे सोरखौबा हान्थुनिफ्राय मोदै गहोनो हाथों गोजोननाय थाबाय लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसैमोन जों दायो थांनो रेडि जाबाय ओंखाम संखाम गासिखौबो जाखांजोब्बाय आदामोनजोंबो भिडिअ लाजोब्बाय लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना सिगाङाव साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लाइक खालामना हो लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै बाय बाय